जोंनि नैथि खेब गायसन सान फैगासिनो दङ दा बेखौ जोङो फालिनो थाखाय बा खुंफुंनो थाखाय ओरै लाहार फाहार खालामगासिनो दङ नाथाय दुखुनि बाथ्रा अखाया एसे जोंखौ माबा खालामबाय डिस्टार्ब होबाय अब्लाबो जोङो जोंनि जि फैबाय थानाय 12 अक्ट'बराव गायसनथाइ सान फालिनो लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होथारगोन जेरैखि जायाब्लाबो जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनो सानोदि Nlfb बिथांमोन साफ्रोमखौबो जाहाथे जोंनि नैथि गायसनथाइ सान हाबाफारियाव नुजाथिफैयो लोगोसेयैनो गोदोनिफ्राय लानानै दिनैसिम जाफोर आफादफोर दङ बे आफादफोरा जोंनि बे गायसनथाइ सान हाबाफारियावहाय नुजाथिफैयो आरो लोगोसे जोंनि बर'लेण्ड हालामनि साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय खावलायहरो उदालगुरियावबो जागोन नामा गायसनथाइ सानखा औ उदालगुरियावबो केम्प दं हिसाबै उदालगुरियावबो जोंनि गायसनथाइ साना खुंफुंजागोन बांद्राय गिदिर नङाब्लाबो एसे फिसायै खुंफुंजागोन आरोखि जों बुंनो सानो जों Nlfb आफाद हिसाबै जों हारिनि खामानि मावग्रा आफाद मोनसे दा बेखायनो जोंनि सिगाङाव फैनानै सोरबाया मददनि थाखाय हेफाजाब बिफैयोब्ला जोङो हानायखौ मदद खालामो बेनो आरो जोंहा फुंनि समावहाय थागोन फ्लेग हस्टिं फिरफिला बेरायनाय हाबाफारि बेयो फुंनि 8:30 जागोन बेनिफ्राय फिरफिला बेरायनाय हाबाफारिनि उनावहाय जोंहा ड्रिल डेमनस्ट्रेसन थागोन आरो बिनि उनावहाय गेवलां मेल थागोन आरो जोबथारनायाव जोंहा हारिमु बिलिफां थागोन औ जागोन निस्सय जागोन जोङो नैबे गायसनथाइ सान खुंफुंनायनि उनावहाय जोंनि सावरायनायफोरा एसे स्पिडआव थांगोन आरोखि जोङो गोबां जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरखौबो लोगो हमबोबाय बा हमबाय थादों जोंनि नैबे गायसनथाइ सान फालिनायनि उनावहाय जोंनि सावरायनाया एसे स्पिडआव थांसिनगोन रन्जन दैमारिफ्रा दिनै बर'नि फार्स्ट सेक्रिफाइस आरो बयनिख्रुइबो सेक्रिफाइस दैदेनगिरि होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिनि मुंखौ लानांगोन बर' बिर जोहोलाव हिसाबै मा बुंनो सानो बिथांनि सुप्रिम सेक्रिफाइसखौ जोङो मान होनो नांगोन आरो जों Nlfb आफाद हिसाबै जेब्ला जोङो हाजोनिफ्राय ओंखारबोदोंमोन अब्ला जोङो मोनसे खोथाखौबो बुंखानाय जादोंमोन जोंनि आर्मि चिफ बिथाङा जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनांगौ लोगोसेयैनो जेलावहाय थानाय साफ्रोम लिडारजों लोगोसे केडार्सफोरा गनांगौ होननानै जों बुंबोदोंमोन दा जोंनि थांखियाव बिथांनि जोंनि जि डिमान्डस बेयावहाय बिथांनि मुङाबो दङ जोङो दुखु मोनदों दाखालिनि जि मानगोनां हाइकर्टआ जा राय होबाय बेखौ खोनानानै जोङो इनायनो दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों आसा खालामो जोंनि मानगोनां Nlfbनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुप्रिम कर्टआवहाय बिथांनि केसखौ लानानै सुप्रिम कर्टआवहाय नांनानै जाहाथे बिथाङा जोंनि उदां अख्राङाव फैनानै जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोनो औ जों Nlfb आफाद हिसाबै गासै रायजो राजाफोरखौहाय जोङो खौसेथि जानायखौ लुबैयो आरो हास्थायो बर'हा दिनै खौसेथि जायाब्ला गादब जानायनि लामायाव थांगासिनो दङ बेखायनो गावजों गाव एना एनि जायाबालासिनो बा सोरबाया सोरनिबा आफादखौ मा होनो सोंखारियाबालासिनो सोरबा पलिटिकेल हान्जाया गुबुन पलिटिकेल हान्जाखौ सोंखारि लायाबालासिनो गावजों गाव बर' हिसाबै जाहाथे बर'नि थामोन्था आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावो बेखौ आं खावलायो धन्यबाद